हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोदान बाथ्रा लानानै सावरायनो नागिरदों। दा बे बेलायावहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना मिथिखानाय खौरांफोर, अदेबानि नोंथांमोना सोरबाया मिथियाखैबो जानो हागौ दिनैनि दिनावहायसो बियो फोसावजादों। दा जेखिजाया मुलुगाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानायजोंनो मुलुगानो नोरजिया जालांगासिनो दंखायो। दा बेखौ साफ्रोमबो मिथिखागौ, गोदानै बुंनो गोनां गैया। आरो बेखौ चीन हादरनिफ्रायनो जोनोम जानायखौ जों बयबो मिथिखाबाय। दा थिग बे समावनो चीन हादराव मोनसे गोदान भाइरासनि जोनोम जादों होनदों। दा बे जाहैबाय बेजों आरोबाव थैदों आरो गोबाङानो साग्लोबजानानै दंसै होननानै गोबां खौरां बिजोंफोराव दिनै नुगासिनो दं। जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला बेखौ डिसक्रिप्शनाव लिंक दं, बाहाय थांनानै नायनो हानाय जागोन। दा बेनिफ्राय बे भाइरासखौ टिक-बर्न होननानै बुंनाय जादों, टिक-बर्न जाथोनि होननानै बुंदों। आरो दासिम चीन हादराव 7 सुबुङा बेजों थैबाय आरो 60सो सुबुंफोरा गाग्लोबजाना दं होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा नोंथाङा नायनो हागोन बेखौ लिंकआव थांनानै। बेनिफ्राय फैदो टिक-बर्ननि सोमोन्दैनो बहाय माखासे खोथा सावरायनो नागिरदों। दा टिक-बर्नआ जादों मोनसे थै सोबग्रा जाथोनि भाइरास एबा जिउसा होनदों। दा बेयावहाय नोंथांमोनहा साननो हागौ आंथ' रावबो डक्टरबो नङा बा साइन्टिस्टबो नङा, नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा अब्लाबो बेयावहाय आं माखासे कालेक्सन खालामनायनि गेजेरजों बिनि सोमोन्दै मोनसे गियान होनो नागिरदों आरो जाखौ मिथिदों दा बेखौनो शेयार खालामनानै होनो नागिरदों। दा बेयावहाय 2-3 साइटनिफ्राय आं बेखौ लाबोनानै होनाय जादों। दा बे बेलायाव नोंथांमोना बेफोरनि गासैखौबो डिसक्रिप्शनाव लिंक दङ, बेफोरखौ थांनानै मोनफा नायनानै लाहैनो हागोन गावबागावबो। दा जेखिजाया खौरांफोराव फोरमायनाय बादिब्ला बे भाइरासआ चीनाव जाजेनबाय, नाथाय विकिपिडियायाव नोंथांमोना नायब्ला नुनो मोननाय जागोन बेनि जोनोमा सिगाङावनो जाखांलांबाय। अदेबानि बे बेरामनि फाहामथाय आरो लैखोनफोरखौबो बेयाव फोसावनानै होखानाय दं आरो सिगांनिफ्रायनो। दा बेनिफ्राय अदेबानि usatoday.com खौरां बिजोंनि फोसावनाय बादिब्ला बेखौबो नोंथांमोना नायनो हानाय जागोन। बेबादि लैखोन बा टिक-बर्न जाथोनि भाइरासजों थांनाय 2019 मायथाइयावनो आव सासे थैजेनदों होनदों आरो नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन। दा जेखिजाया दानिया फैदो बेनि लैखोनफोरखौ जों मिथिना लादिनि। लैखोनफोरखौ जों मिथिनानै लानायासो जोंनि गोनां। बेयो माला जादों माला जायाखै, दंमारोना गैमारा, जों बेखौ जोङो एसेग्राब जों दा बिजिरनायनि सम गैथ'आ, नाथाय जोङो बेनि लैखोनफोरखौ मिथिनानै थाग्रोनाया मोजां, माबादि मोनो, जाहाथे जों सांग्रां जानो हायो। दा बेसो मेन खोथाया। दा बेनि थाखायनो बैफोर खौरां बिजोंफोरनिफ्राय आङो कालेक्सन खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जे बिनि लैखोनफोरा माबायदि। दा बेयाव बेरामा गोबां पेथ'जेन्सफोरजों जायो होनदों आरो बेक्टेरियानिजोंबो जानो हागौ होनदों, भाइरासजोंबो जानो हागौ बा प्रट'ज'आजोंबो जानो हागौ होननानै बाहाय होदों आरो भेराइटि होदों। आरो बे बेरामा सुबुंजों सुबुंनो बारस्लायनो हायो होनदों, मानसिजों मानसिनो बारस्लायनो हायो थाबनो। बे बेराम जायोबा कमना जाहैबाय लोमजानो हागौ होनदों, लोमजाबाय थानाय, लोमजालुनाय। बेनिफ्राय मोदोम सानो हागौ होनदों बेनिया। आरो बेगें जरा पेइन, थारमाने बेगें जरा सानाय जानो हागौ होनदों, आरो खर' सानाय, हेडेक। बेनिफ्राय बिगुरनि बेराम, गोबां जाथोनि बिगुरनि बेराम जायो होनदों। दा बेफोरो कमन लक्षन होननानै बाहाय मिथिनाय जादों। दा दिनैनि जानाखि चीन हादराव मोननाय खौरां, दा बेयावबो बेखौनो मोननैसो होना होदों जे खर' सानाय, मोदोमनि बिगुरनि बायदिसिना लक्षनफोर, गाज्रि जालांनाय, बेराम जानाय। दा बेखौ बेयावहाय मेनसन खालामफानाय जादों दिनैनि खौरांफोरावबो। दा बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोनाबो नायनो हानाय जागोन। दा मा जायो फैबाय थानाय समफोराव बेनि खौरांखौ जोङो नुलांबाय थानो हागोन, बेसेबां स्प्रेड जायो, अरिजिनेलि फेक ना ट्रुथ, जों बेखौबो उनावहाय नुनो मोननाय जागोन। नाथाय नैबे गोदान समाव बा दिनैहाय जिहेतु जाखांफुदों, बिनि समावहायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनि बाथ्राखौ आङो फोरमायनानै होनो थाखाय आंबो नायनायजों लोगोसे नोंथांमोनजों शेयार खालामनानै होनाय जादों आरोखि। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।